हेलो एवरीवन लोगोफोर आंनि चेनेलाव आं बयखौबो बरायहरबाय आरोबाव फिन खनसे बरायबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगा जागोन दिनै जानाय लोंनाय जानायल' आरो ओमफ्राय जेबो ब्लग सक बेलेग गैया ओमफ्राय जानायनिल' जागोन आरो दिनै ना ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो आं नैबेखौ लाखाबाय नै दुन्दिया लाबाय आङो ओमफ्राय दै दङ गिलाससे ओमफ्राय नै कफि ओमफ्राय सामब्राम ओमफ्राय बानलु थाइनैसो लाबाय आङो ओमफ्राय नारें ओमफ्राय मेगि बेखिनियानो आरो आं बेखौनो जानोसै दायो नोंथांमोना दा लुबैसै आं जानायखौल' नायलांबाय थादो ना मा बुङो फुदो बिदिब्ला स्टार्ट खालामसै दिनैनि जानायखौ बानलुखौ सिफ्लेनो बावदों र' सामब्राम गुफुरखौ सिफ्लेना लागोन बावदों masih goथाव naring kopi माने आं बेखौ उदै थान्दा जानायनि कफि गोथांखौनो जाबाय आरो गोदै masih goथाव masih goथाव Miguel nah jangan sampai ayo masih gokhoi gokhoi naring nah kata sampurna berbahasa biasa sampurna biasa gosaथार बानलु गोरान
जोब्बाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आं मेगिखौ जाजोब्बाय नै एसे आग्लायदों आरो ओमफ्राय दिनैनि जानाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय